गुबुन एक्स एनडिपिनि मानसि जानानै जों गोख्रों सोंखारि थानो बिथांखौ माब्ला एनडिपिआव खामानि मावा बेखौ जोङो सोमोनांनोसो ओंखारो मानो नुनो मोननाय जायाखै बिथाङा मानो गावनि मोनसे समाव अबा आफादजों जड़ित जादों ना मादों बेखौ मिथिया बिथाङा माने उनाव बिथांखौ जोङो माने गावनि माखासे बिजनेस पारपास माबा मोनसेयावसो थानाय नुदों दा बे मुहूर्त समाव इलेक्शन समाव एनडिपि नाम लानानै बिथाङा गावखौ लिडारगिरि दिन्थिदों बेखौ जों आसरित मोनदों बेखौ गासै सासे गल्ड मेडेलिस्ट मोननायब्ला बिथाङा मानोथो गल्ड मेडेलिस्ट मोननाय मानसिया मानो दिनैसिम साख्रि बाख्रि मोनसे एंगेजआव गैया सासे गल्ड मेडेलिस्ट मोननाय मानसियाथ' बियो माखासे खामानियाव थाब एंगेज जायो बेफोरखौ जों सानदों ओंखायनो मानो होनोब्ला बिथाङा मोनसे स्कुलावहाय बियो प्राइभेट स्कुलनि इउएन एकाडेमि स्कुल होननानैहाय दुंग्रुथला खुथि भेटेनारि न'आवहाय न'खौ लानानैहाय बिथाङा खुलिदों दा बे खुलिनायाव बिथांहा गोबां गारजेनफोरा दाबो बुंगासिनो दङ थांनानै सोंहै नोंथाङा फैनानै नायफैदो नोंथाङा मानो गारनानै गालांखो दा बेयाव गोबां गथ'फ्रा इउनिफर्म सुहोनानै स्कुलाव बायदिसिना माबोरै जाबावगोन माबोरै मागोन नैबेखौ सानसोलायगासिनो दङ सुमलिगुरि 2 नं 3 नं आइदुब्रि आइसारा नैफोरनि गारजेनफोरा जाम्बा जाम्बि जोंनिया ओरैबो दै गेजेरनि फिसा फिसौखौहाय मोजाङै जोथोन लानो थाखाय मोजां गियानखौहाय फोरोंलांनो थाखायहाय बिथांनि स्कुलावनो लजिं हिसाबै दोनदोंमोन नाथाय बिथाङा दिनै मानो बेबायदि राजनितिनि फोथाराव ओंखारनानै गावखौ फाग्लामि दिन्थिनानै गावखौ खर' गरम मा जाहोननि थाखाय बिथाङा खर' गरम जादों बेखौ सानस'नो हाया बिथाङा मानि थाखाय राजनितिनि फोथारावहाय गावखौ सासे एनडिपिनि गरा आङो एनडिपिनि सासे दैदेनगिरि टफि खायलाव लाब आर्मि टफि हमलायनानैहाय देखायलायनानै एक्टिं खालायलायनानै ओरै नायलायनानैहाय बुंनायखौ आङो जोबोद लाजिनो ओंखारदों आरोखि माने एसे हल आङो जुग जुग बिथांनि आथिगुरि जारिमिनखौहाय आं मिथिजोबगौ बिथांनि बिफाजोंनो जोङो उले गुलि थांलाय फैलाय लोगो थांलाय फैलाय बिथांनि न'खरजों बिथांनि गासिनबो जाथि बंस जोंजोंनो रायलायजोबो दिनैबो रायलायो गाबोनबो रायलायो बिथांखौहाय बिराद लाजिनानै आङो मा बुंगोन मा मागोन अनेक बिथांनि सायावहाय दुखु मोननाय फोरमायो न'खरनि मानसिफ्राबो दावहाथ' नांनो रोंखायाखै बिथाङा उनावहाय सिसपेयार जाबाय नालाय बिथाङा ब्लड मोनथामाव थांबाय आरोखि बिथाङा दावहा नांनायाव लोब्बा गैया बेखौ आं मिथिगौ बिथाङा खस्थ'बो लानाङाखै मुंबो लानाङाखै सिसपेयार जाखानानै बियो आराम थांनानैहाय ग्रोब जोंनो उदि होनो हायाखै बिथाङा जोंनि थाखाखौबो गोबाङै जानानै थांदों बिथाङा लबार प्लान्टेसननि जोंनि थाखा खांनायखौहाय दाबो सोंलां जाबाय गोबां लोगोफोर दङ जोंहा आनइमप्लयड इउथ जोंनि लबार प्रडिउसार ससाइटि जोङो दादोंमोन बेखौबो बिथाङा साक्सेसफुल खालामाखिसै मथा मथि बिथांनि साननाय प्लान पलिसिफ्रा मोनसेबो जाफुङाखै दिनैसिमाव आंनि नुनायाव गोरलै उन्दैनिफ्रायनो आंथ' बेखौ नुनाय मानाय जोंजोंनो थानाय आंनि फंबाय जायो उन्दै बैसोनि आंनिफ्राय अनेक लैसिन बिथाङा गोबांथार माबायावहाय माबा खालायदोंमोन नाथाय एनडिपिआव हाबफैदोंमोन थांनाय आमथिसुवा खालि जोङो मोनसे बे जालां बाजाराव जोङो मोनसे मेल लादोंमोन जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय मेल जोबखांनायनि उनाव जे जोङो सानै साथामसो मानसिफोरा जोङो दखानाव जिरायबाय थानाय समाव जे आंनिनो मोनसे खाथि सोमोन्दो जानाय बिमादैनि न'खराव जे लेंनायलाय जोङो आलासि जाहैदोंमोन साथामसो लोगोफोरखौ लानानै बिथां एक्स बिसिडिसि मेम्बार मनज फंबायनि न'खराव जोङो थांनायनि उनाव जोङो ओंखाम जाखां लोंखां थानाय समाव बे समाव नोंथांनिनो माखासे केडार्सफोरा जोंनि सायाव जे आक्रमण खालायनानै मोनसे परिकल्पना खालायदोंमोन दा बेखौ जोङो बुंनो सानदों दिनै नोंथांनि स्टेटमेन्टनि दारै हयथ' बे बाथ्राया बा बे खामानिया जादों होननानै जों सन्देह खालामनांगौ जानानै फैदों गतिके जोङो जोंनि ओनसोलाव मोजाङै जुदि जोङो अनलायनानै जुदि संसार जानांगौब्ला मोजाङै जुदि जोङो थांनानै थानांगौबा जों बयबो मोजाङै जों सोलिलायनांगोन बुजिलायनांगोन आरो गणतन्त्रनि जि अधिकार बे अधिकारखौ बयहाबो समानै मोननांगोन आं बेखौ खावलायदों जाहाथे जों ओनसोलाव बेबायदि खुनु मोनसे दावराव दावसिखौ लाबोआ आरो लाबोहोनाङा होननानै आं नोंथांखौ खावलायदों आरो नोंथाङाबो सासे बिनि सायाव दायित्व गोनां बा मावनो गोनां दं होननानै आङो